हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर दायो आङो नै थास' बेदरजों बयलार संगासिनो ओंख्रै नै मोनबायानो लोगोफोर इनिफ्राय आङो दायो भिडिअ लानो होनना गोसोखांनानै लानाय जाबाय इनिफ्राय नैखौ फाजा एवगोन नै बयलार इबो दख'नाखौ मासे आलाय-सिलाय खालामदो बेयो आङो नै ओंख्रिया मोनबाय नालाय खांनानै दोननानै नै बेदर फाजाखौ एवनोसै बेनिफ्राय नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो लोगोफोर आं दा थावखौ होनोसै बेदर एवनो थाखाय माने दहायो बेदरखौ ओंख्रिनिखौ एवफ्रामग्रोदोंमोन नालाय साराया मिंद्रां जादों ओंखायनो सामब्राम गुफुर देनोसै दै होनोसै आङो नै एवफ्रामनाया जाबाय जथ' दायो आं इखौ खोबनानै दोनथ'नोसै बेदरा मोनबाय नै आंनिया दायो दैया एसे रानबावनांगौ दायो लोगोफोर आं ओंखाम ओंख्रि संखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै जोंहा बेरायहैनो थांनोसै दसे ना आंनि फुलमथि लानि गैजा दायो बेरायनो थांबा देखायसिगोन दे ओंखाम जानायखौ देखायला बयखौबो बरायहरबाय लोगोफोर दायो जोङो नै बेरायनो थांहांदों दसे बेलासिनि मोनाबिलि सम जाबाय बरियासे थान्दा नैहाय सिख्ला जाफिननो नागिरदों बाबै हाला बायबाय आङो नै हौवाया ओमफ्राय आंखौ माबा बोरैबा नुदों होननानै होनगासिनो दा उपाय गैया जोंबो देलायनो लुगैयो सिख्लायाव देलायस्लाबनो मोनिखौ दा देलायनोसै इनिफ्राय मानि थाखाय देलायनांगौ दा हौवाफोरखौनो गोदान लाजानो गिनानैनो देलायनांगौ जाबाय जोङो जाहाथे हौवाफोरा बेलेग हिनजावफोरखौ नाया बेनि थाखायनो देलायनांगौ दा बाराद्राय देलायबाबो हौवाफोरा बखियो जोंखौ नङा नायग्राफोराबो बखियो सिख्लाफोरा सिख्लाफोरनो मादोबा ओरै फै नों बावनाय नामा बाटारफ्लाइ फैबाय आलु सप सोरबा जानोबा बिदि लानो होबाय आं फट'सो लानांगोन फट' दे सोरबा जानोबा